खोथाया बेनो गसाइगाव जिल्ला बिपिएफआ जिहेतु धरना हाबाफारि लानानै मेम'रेन्डाम होदों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम नाथाय बेखौ गोदानै बोखांनानै लाफिनदों जे बेखौ जों जि डिमान्ड होदों बे डिमान्ड होनायखौ गनायनाङा होननानै किन्तु बाथ्राया बेनो हाग्रामा महिलारि बिथांनि गनायथि मोनाब्ला पार्टी प्रेसिडेन्टनि गनायथि मोनाब्ला बा फर्मार चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि गनायथि मोनाब्ला गसाइगाव जिल्ला बिपिएफनि आफादगिरि नेहाथारिया बोखांना लाफिननो हानाय पावार आरो गोहो गैया दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङानो बिथांमोनखौ नारसिनदों जे नोंथांमोना बेखौ बोखांनानै लाफिन होननानै नङाबा बेवहाय गसाइगावनि बिपिएफनि वार्कारफोरा बेबायदि गोहो गैया जे हाग्रामाखौ नागारनानै उइदाउट पारमिसन अफ हाग्रामा महिलारि बिथांमोना बोखांना लाफिननो गोहो गैया आरो दा बेखायनो हाग्रामाया राजनिति खालामबाय थादों बेखिनियावथ' बिथांनिया 1 बोसोरसो बिथाङा गैयामोन दा नैयाव सान्सआ गोमागोन साननानै रायजोफोरनि खाथियाव फैदों आरो बिथाङा जोंखौ दिनै थगायबाय होननानै बुंबाय थादों माखासे बिथिङाव आंथ' दिनै चेलेन्ज होदों बिथांखौ बिथाङा प्रमद बर' बिथांजों जिरायनानै बिथाङा मोनसे प्लेटफर्माव जिरायनानै बिटिसि ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि सेंग्राफोरनि लाइमोनफोरनि थाखाय बिथाङा मा प्रजेक्ट दङ थांनाय 17 बोसोराव मा प्रजेक्ट लाना मावखो फैबाय थानाय समाव बिथाङा मा प्रजेक्ट दङ बिथाङा बेखौ जोंनो रायजोफोरनो हो लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय जोंथ' एपीएससी यूपीएससी कोचिं होदों मेडिकेल एन्ट्रेन्स इन्जिनियारिं जों वमेन एम्पावारनि खामानि मावदों दा बिथाङा मा प्रजेक्ट दङ दिनै रायजोफोरनो हो जास्ट जोंखौ दिनैहाय प्रमद बर' बिथांखौ जेराव मोनो बेयावनो रायनायनि अनगाथ' जेबो खामानि गैया प्रप'जेल बिथांनि स्ट्रेटेजिया मा दङ दिनैहाय रायजोफोरखौ डेभेलपमेन्टनि थाखाय दा बेखौ बिथाङा रायजो राजाफोरनो फोरमायना होनांगौ आरो रायनायनि अनगा फोरमायना होनांगौ आरो होमबानिया जों साबसिन मोजां मोनो पिसिडिसिआ गरायसर समस्तिया ड्राफ्टआव गरायसर समस्तियाव हाबदों ड्राफ्टखौ जों ड्राफ्ट हिसाबै जों ड्राफ्टआव जि नुदों किन्तु नैबे 1 नम्बर पिसिडिसि तामुलपुर पिसिडिसिआ जोंना तामुलपुर समस्तियाव बे सोसनजाफिनगोन बेखौ अलरेडि बेनि थाखाय खामानि मावदों आरो जोंहा जिहेतु अबजेक्सन जों खालामनो हायो क्लेम खालामनो हायो बेयो अलरेडि जोंनिया खालामनाय जादों आरो नै इलेक्शन कमिशनावबो जों बेखौ गथायगोन तामुलपुर 1 नम्बर तामुलपुर समस्तियाव 1 नम्बर तामुलपुर समस्तियाव 1 नम्बर पिसिडिसि तामुलपुरा हाबफिनगोन बेयो 100% रोखा दिनैहाय तामुलपुरनि रायजो राजाफोरनि मोनसे हाबाफारि बेयाव सिटिजेन एसेम्बलि जानानै थांबाय आथिखालाव सोलिबाय थानाय रिडिलिमिटेसन समस्ति दाफामफिननायखौ लानानै बेवहाय दाफामफिननायखौ समर्थन खालामनानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों दा बेखायनो बिटिआर ओनसोलाव 15 एमएलए सिट गोदानै दाफुंनो साखाफारा जानायनि थाखाय इलेक्शन कमिशनखौ आङो साबायखर बावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिमबो बे समाव जोङो 15था गोदानै बेवहाय एमएलए समस्ति दाफुंनायानो थांनायाव जि खामानि मावदों बेनि थाखाय साबायखर बावदों आरो लकसभा समस्ति जोंहा बेवहाय 2 जागोन दा बेनि थाखायबो आङो बिथांमोनजों साबायखर बावदों आरो आसा खालामदों जोङो बेवहाय जिखिनि माखासे जेंनाफोर जोंनि समस्ति दाफुंनायफोराव नुजादों बै नुजानाय जेंनाफोरखौ जोङो थांनाय फार्स्ट हियारिंआवबो इलेक्शन कमिशनारनो जों गथायदों आरोबाव जोंहा माखासे बेवहाय ओंखारबावदों ड्राफ्ट ओंखारनाय लोगो लोगो माखासेफोरखौ जों नुनो मोनबाय दा बैफोरखौबो जोङो ड्राफ्टनि गेजेरजों ड्राफ्टखौ जोङो आरोबाव मानोना फोसाबफिननो थाखाय इलेक्शन कमिशनारनिसिम जोंनि सरकारनिफ्राय इउपिपिएल हान्जानिफ्रायबो बेखौ जोङो गोदानै मेम'रेन्डाम आर'जलाइ गथायनाय खामानिया जोंनिया सोलिगोन आरो बेनि थाखाय जों साखाफारा जागोन इउपिपिएल बा बिटिआर सरकारनिफ्रायबो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों 2 लकसभा समस्ति बिटिआरआव जों लुबैबाय थाखादों दा बेनिखायनो नैबे समाव ड्राफ्टआव जोंहा दरं नाम जानानै जिहेतु फैदों बेखायनो बे दरंखौ सोलायनानै अदालगुरि समस्ति जानांगौ होननानै जोङो अलरेडि मेम'रेन्डाम खेबसे साबमिट खालामबाय आरो सेकेन्ड हियारिं जिहेतु जोंहा फैगासिनो दङ बेवहाय जोंनिफ्राय जोङो गोख्रोङै अदालगुरि हिसाबै लकसभा समस्ति जानांगौ होननानै जोंनिफ्राय नारसिननाया जागोन बे जोंहा स्पष्ट खालामदों जों सिगांनो बे बाथ्राखौ फोरमायखानानै दोनदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय थुनलाइ आफादनि सोमावसारनाय जों बेफोरखौ मान होयो आरो बिथांमोना मोन्थाय दङ सोमावसारनायनि आरो गावनि डिमान्डखौ लाखिनायनि मोन्थाय दङ जों बिथांमोननि जि दाबि बेखौ जों सन्मान खालामो आरो जोंनिफ्रायबो बेखायनो सरकारनिफ्राय आरो पार्टिनिफ्राय 100% जोङो बे अदालगुरि समस्तिया बिटिआरनि सिङाव जानांगौ अदालगुरि हिसाब जानांगौ बेवहाय जोंहा सापर्ट दङ।